नि बिपिएफ सापर्टारफोर बिथांमोना आंखौ गाज्रि गाज्रि मुं सुनानै रायदों बुंदों आं जेबो फाजाया रायनो सोरबा सोरबा इउटुबारफ्रा खुगा सानानै सिरि थाजोब्बाय आंखौ अमा बानायग्राफ्राबो सिरि थाजोब्बाय मानो होनबा जों जेरै खोथा होदों ओरै मावगासिनो दङ रायजो राजा आइ आफाया मिथिगौ हा मानोथो बिदि अमा मेम्स बानायबायनांगौ जाखो उसुबिदा जायो हाजार हक बिर'धि पार्टी थालायलायखायो राजनितिकआव बिर'धि पार्टी गैयाबा इन्टारेस्ट जाया आरो बिर'धि पार्टीयाबो बै रुलिं पार्टीनि समान बोलोनि गोहोनि जानांगौ होमबासो खोथा बाथ्रा दान्थेनायाव इन्टारेस्ट जायोनो राजनितिकआव दा बेफोरबादि मेम्स बानायना होनाया उसुबिदा आंबो बेखौ उसुबिदा मोनो थारमाने बिथाङा हाजार हक आइजो माहारिनिफ्राय गोख्रों सासे दैदेनगिरिथ' सनमान थालायनांगौ बुं बेसेबां बुङो खिन्थु बिदि नंथारै जानला मोनला मेम्स बानायनाया बिराद उसुबिदा बेनिफ्राय मेन मुद्दायाव फैदो नोंमारगौसे इउपिपिएल सरकारा रायजो राजा मिन्थिथारजोब्बायनो जाखौ खोथा होदों बेखौ मावजोबथारबायनो हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस बानायनाय रन्जन दैमारि सारा दाबो मानो जेलनिफ्राय गवा रन्जन दैमारि सारक क्यों जेलर परा मुकुलि करा नाय एमबाथा डांगरिया क्यों जेलत थाकिब লগা হৈছে তেখেতসকলে মুকলি হ'ব লাগিছিল কিন্তু जाहोना मा वान भट वान जब आरो बेखौ लानानै बिथांमोना मा प्रसार खालामदों नंखाय फाला बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव फुरायै सावरायनो थांगासिनो दं गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि जिबि ब्लग चेनेलाव बरायग्रोबाय आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं सावरायनायनि गिबियावनो नैबे ससे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायग्रोदो बिथांनि जि बेलाव बरननाय बेखौ लानानै जोङो फुल्लि खामानि मावबाय थादों नाथाय बिथाङा जिहेतु एकर्डनि सिगाङावनो कनभिक्ट जाखानाय बेयो एसे गोब्राब जादों बावैसो जोङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' एनडिपिनि बारग' गाहाय नेहाथारि बिथांमोनजों जों जयै हम मिनिस्टारजों रायलायहैदोंमोन आरो बेवहाय बिथाङा माबा मोनसे लामा बरननो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन नाथाय दा बिसायख'थिया फोसावजाबाय दा बिसायख'थिनि जोबनाय लोगो लोगोनो जों फिन खेबसेबाव भारतनि हम मिनिस्टार बिथांजों सावरायगोन जाहाथे बिथांमोनखौ बरननायनि थाखाय मायबा नङा माबा मोनसे मोजां लामा बरननानै जों साक्सेस जानो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' सार एनडिपिनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोन जयै दिल्लीयाव थांदोंमोन नखर मन्त्रि अमित शाहजों सावरायनो नाथाय बै समाव कड अफ कन्डाक्ट जानो थाखाय बारा गोबाव सम गैलामोन 12 दिनसोल'सैमोन दा जाय बुस्थुखौ टार्म्स जोबनायसिमाव मावाखै जेनेबा हमनानै लादो बिटिआर नि टार्म्सआहाय इउपिपिएल सरकार सलायनायाहाय बोसोरसेल'सै पसिसावनो इलेक्सन बेनिफ्राय बिजेपि सेन्ट्रेलनिया इलेक्सन जानोसै बावला जोब्बायानो होनजाबाय सिगांनि जानाखि खुला टाइमावनो मावनो हायाखै बा मावाखै हानायाथ' मावनो हायो बेखौ नैबे खम समाव अमित शाहनिफ्राय माबोरै आसा खालामखो प्रमद बर' सार दुलाराय बर' फरायसा आफादा बोरै बे खोथाखौनो साननो हायै जाखो हाउ इज इट पसिबल उइदिन ए शर्ट पिरियड अफ टाइम बे आंनि दिनैसिमनिबो मोनसे गिदिर प्रश्न दिनै सावरायदों रायलायदों होनबाय थादों हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय जारनाब्ला सार लोगोसे बिथांनि गोख्रों मावथि सान्थ्रि बिथांमोना जेलाव दिनैसिमबो जोबनानै थेजानानै दं जिउ साजा होजानानै दङ नाथाय बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बे बिना गयारि मादैया बुंदोंना मावबोगासिनो दं रायजो राजाफ्रा नुगासिनो दं औ मावबोगासिनो दं रायजो राजाफ्रा नुगासिनो दं नाथाय दासिमबो मानो गवा दिनै इलेक्सन खाथियाव थांफ्लानानै जाथारि खोथाखौ बाव बानसाव फैनानै एक्टिं देखायनाया रायजो राजानि थाखाय सोलिनाय नङा गहोदो बाथा सार रन्जन दैमारि सार बिथांजों थाफानाय माखासे जिउ जोबजासिम साजा होजानाय केडार सान्थ्रि बिथांमोनखौ गहोफादो थारैनो इउपिपिएल सरकारनि गेजेरजोंहाय मुंख्लं न'खरफ्रा मोननांगौ जे पेकेज आरो एक्स एनडिपि बिथांमोननि मोननांगौ जे पेकेज बेखौ मोनजोबनो हामारबायना
मारैथो मिडियायाव बिमा बिफाफ्रा मोदै रथ' रथा गनाय गाबनाय फोरमायनाय दिनैसिमबो नुनो मोनो। इलेक्सन जानायनि सिगां बिथांमोना इलेक्सन फोसावदि मेलाव बुंदोंमोन आरो जायखौ बुंदों बेखौ बिथांमोना मावजोब्बाय, मावगासिनो दं, रायजो राजाफ्रानो खुद मेगनजों नुगासिनो दं। नाथाय मोनसे खोथायाबो बेमोन, वान भट वान जब। दिनैसिमबो थामसो जोबलायलायनोसै, बोसोरसेल'सै, नाथाय गैया। आरो बिथांमोना वान भट वान जबखौ हायाथाय हाया, सिखार लाबाबो जागौ। नाथाय बिथांमोना जबनि डिफिनिसनखौ बबेनिफ्राय मोनखो, बबे बबेनि गुगोलनिफ्राय मोनखो जबनि डिफिनिसनखौ? अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय होननानै बुंबाय। बिदिबालाय साफ्रोमबो साख्रि दं बे अमा दाउखौलाय न'आव फिसिखायो ना मा बुङो रायजो राजाफोर? होनो हायाथाय हाया, सिखार लादो। नाथाय बेखौ मानो डिफिनिसनखौ सोलायनानै रायजो राजाफोरखौ बुरबक बानायनांगौ? आजिखालिनि रायजो राजाफ्रा बुरबकजोबाव नामा? सोर जाम्बा जाम्बि दंबावो? गासिबो निउस मिडिया खबर लानानैनो मिथिजोबखायो। नोंथांमोनासो बबे गुगोलनिफ्राय मोनदों जबनि डिफिनिसना अमा फिसिनाय दाउ फिसिनाय होननानै, बेखौ जोंनो फोरमायहर। आं खोनासंनो मिथिनो लुबैदों सारमोन मेडाममोन। हस साहसिके जुदि बिटिआर एग्रिमेन्टর দ্বারা শান্তি যদি আহিছে, তেতিয়াহ'লে শান্তি প্ৰদান কৰা, শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা, শান্তি আনিব পৰা ব্যক্তিসকলে কিয় মুখত মিটিঙত বা নিউজ মিডিয়াৰ দ্বাৰা বেয়া বেয়াকৈ গালি দি থাকে বিৰোধী দলক? সঁচা সঁচিকে যদি শান্তি প্ৰিয় হয়, শান্তি লাভাৰ হয়, তেতিয়াহ'লে এই বেয়া বেয়া শব্দ মুখৰ পৰা ওলোৱাটো আগত বন্ধ কৰক। নিজৰ শান্তি ভায়লেশ্যন কৰি পেলাই শান্তিৰ কথাটো মুখত আনিব নোৱাৰিব। মই এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা ক'ম, যি লিডাৰবিলাকে এনেকুৱা কথা ওলাইছে, তেখেতসকলে প্ৰথমে শান্তি ভায়লেশ্যন কৰা ব্যক্তি না मा बुङो रायजो राजाफोर? थारैनो शान्तिखौ नोंथांमोना लुबैमारदोंब्ला, नोंथांमोना गायसनग्राब्ला, नोंथांमोननि खुगानिफ्राय गाज्रि गाज्रि शब्दआ बिरोधी दलानो जाथों मानो गाज्रि गाज्रि खोथा, शान्ति भायलेसन खालामनाय शब्दफ्रा ओंखारग्रोनो मोना। आरो শান্তিৰ एग्रिमेन्टৰ সময়ত NLFI কামাণ্ডাৰ एम बाथा सार जेलत যাব नालागिছিল। गनांसिगौमोन बिथाङा। दा नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट्स होयो बेखौ आं नेनानै थाबाय। स' दिनैनि भिडिअ'खौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।